साला सुनिदों दा फैयाब्रा मा जालांबाय गारिफ्रा फेल जाबाय सैसै गारिया मोननाय नंलामोन नोङो लामाया बारा थिग नङाथ' हाब्रु लामा जेबादि खायलें खायथें नोंसोर लागोन लामाया बिदिनोलै ब्लेकथ' जायाखै दाबो जायाखैलै एबार हमसिगोन हमसिगोन नामा बिदि गारिया 10 मिनिट लेट नंगौ नामा बेनि थाखायसो मोनबाय नों नङाबा फिउ थांसिगौमोन दहाय लाखि होमबालाय इसेबां जनसंख्या बारायबाय बे मोनथाम मोनब्रैल' सार्कुलार होनाय पस्टआव माब्रै थोनांगौलै जोंनि ओंखारनाय लामाखौ आंग्रोमोना जानाय बायदिसो मोनबायलै ना माथो होनो जाबा जाया नोगोरफोर नायना फैसैब्रा फैनानै माबा मोनसे खालामसां जायाबा जाया माखौ सिन्था खालामदों नोंलाय गोरजा थानायफोर खायदा खालामदोब्रा सोरबा अरखि आइजो नायनानै आजिखालि बिगोमा गोनांखौ बोरै मोननोब्रा गासिबो बेगदार गोनांखा लेबेल थाजोबनाय बाराबा खिफिदेर जागोनबो लेखा रोंनानैब्लाबो मुलाम्फा गैया ओरैनोब्ला रां रुफा नङाब्ला साख्रि बाख्रिनि राहा गैया हाय खाफाल बेनो गैजा रोङिनि फिथा এই দোকানি চার দাম টেনে बे सालानि थाखाखौ सिख'नानै जौ बेदर लोङाब्ला खर'आ सान्थि मोननाय नङालै नोंनिया फाग्लाना फाग्ला गोसोखांनायफ्रानो जुदा जुदा मालायनि धोनफोरखौ बुजायाबा फाब नाङोलै फाबखौ गिनानै उदै बुंनाय नंला बादि मोनबायलै आङो नांगौसो फाग्ला बिजाब थारलै फाग्ला मालायनि थाखा फैसाखौ दा हरावसो सिमां नुलायलांसिगोन बादि मोनबायलां दै गांलायलायनायनि माथो नोंबो लबथारब्रा मालायनि धोनफोरखौ बारा लुबा जाफुङालै मेमब्रां आफा सिखारदो देनां साख्रि मोनबा उन्दुनानै जा जेफोर लानानै नासारै फै अमा खमन दं नामा अमा खमन अमा खमन दङहाय दङ दाख्लै सिखारनाय अमा खोमोन दङ मेमब्राङा अबाव दोनखो दङबा लाबो दाम बारा होना लांगोन आं मेमब्रां आफा बे अमा खोमोनखौ अबाव दोनखो नोङो बे खामसालि आथिङाव दोनदोलै आङो नागिरसै दंना गैयाब्रा बाजै दङबा गोख्रै लाबोदो मोनाखिसै आं मेमब्रां मोनाखिसै आं नागिरफैदो बाव नङालै बेलाय माथो नै नै मोनबोबायना बाजै थिगैनो दं थिगैनो दं पुरा 100 ग्राम बेसेबांलाय बेसेबां गैया 100 ग्राम पुरा 100 ग्राम प्लास्टिक खाथरनायसो मारबा बेखौनो जाफेरो बिया बे एखे मामा गभर्नमेन्टनि अन्थाइ सुखानायखा मापखा पुरा 100 ग्राम
1, 2, 3, 4, 5, 9, 10. No, पूरा फोन जस्ट लगा ले बजे हम चले बाबू अरे बकरे come on Hai Mumin, 사람은 가만히 이제 보산등 이 고마워 시킬래. 또 맞을 거 무슨 물어봐야. 나 거보 나도 뭐. 마트브라 가만히 투무장 피필 나랑 너블런 작은 네 나르카시 그랑 모르 그거나 그가 저거는 곧 갈람다 갈람. 산 소리보다 수비다 가죠. 다 पैसा फोरखौ बुरजा बुरजा बिनोसै होआब्ला हाथायाथ' गाबोननो सिखा खुबो लाखादो बेथ' दंखायोलै दाखालिनो आफाया मैसोजों गोदानानै गाखोलायदोब्रा माला नुनानै जोनो जोनो खालामखादो आं खेबदोलायनै 아이 आं गुरदोलै उखैथारबाय हाबो बावथो थाङामोन फालाय नेनो बानानै उखैनानै खुरनानैसो जाग्रोबाय आं दा माथो ओंख्रि संना दोनखो गैया आफा दाउ फेन्दासो दाउ फेन्दा नङा आफा बै दैयाव खानानै लायदां बेखौनो आंहा बेदर सानबाय बेलाय गोबासो ओंख्रिया जारलालै मा खालायबावनोब्रा आफा गाबोन हाथायाव मा फानना रां खामायबावनांगौ जाखो सोरनाव मा मुवा बोथ्रोदबावनो बेखौनोथ' आंबो सानदों सोरनि मुवाखौ बोथ्रोदबावनो थिग आइडिया थेफा फिसा नों फोथारफ्राव बोरमाफोर मोनो खोमा नागिरहैदो नङाब्ला गाबोन हाथायाव माबोरै रां खामायनो ओइ थेफा फिसा आं नोंखौ सिफि खर'नो बाबाय हाथाय बाजाराव खालि हमजानायल' माथो बेनोथ'लै आफा सासे सानैखौथ' फटाफट नुनो हागौ आङो नाथाय बांद्राय थाखा फैसा गोनांखौसो एसे गियोलां नों होननाय बायदिखौनो जेरैखिया नागिरना लायथांसै आङो दे आफा मानसि गैयाबा फटाफट लाबो फान्था जा फान्थिया मोनबानो लाना फैनोसै आं बोरमा जाबानो जाबायलै आफा थाथ'र' आयौ बहा थांसै खिनो ओंखारदोंलां माथो उदै गाज्रि जानायाबोलाय
Alam, apa kesalahan kerja? Oi, apa? Apa lagi? Apa? मा मोनबोखिसै नामा? गिदिर दंथारो खायदाफोर खालामनानै लाबोनो हायोबा 1000सो गांग्रांखा सां थांनानै लायनोसै थ' गाबोननि खरागाथ' जाबाय नों हाथायाव एसे खायदा खालामबावदो बेखौथ' आं दंसै नाथाय बोरमाया एसे फाख्रा सिख्रा जाबाय जे गाबोनथ' बिगोमाया नागिरथारगोन बिनि खायदाया आंनिया आसि बिजौआवनो दं बेलाय ओंखाम दोनि बे हांगारा बेखौ थाव गुबैजों होनानै गोसोम फ्रुट फेजादे गोसोम जागोन बियो। होमबालाय बेखौनो लायनोसै आं माथो खोथा दंबायलाय मोजां मोनलाय बुजाखो जाबाय आफा थारैनो आंनि मास्टार सोरजिगिरिमोन जाबायना 1000 गांग्रां जाबाय दिनैनि प्रग्राम लानाया खाफाल मोनदासो जासिगोन नामाब्रा मेब्रां माथो गासैबो फायखारिफ्रानो एसे आलादायै ओंखारबोआ रब्रा एफारा खाखादावरा खामानिया जायो नामा नोंसोर रेडिल' था मानसिया फैब्लानो हमख्रबनानै सिख'नानै लाना खारनांगौ मिथिबाय जागोन मनाखौ लानायावलाय आं दं मिथिबाय फैसा थफ्ला जेसे गिदिर जाबानो नोंसोरा खमबावगोना बिथिं मानो फैदों आं बेबो जों बायदि थाखा सेगावगासै जुदि नोंमारगौब्ला बेखौ साला खुख्रिजों दानख्लाबगोन आं बिबो सिखावसो नामा 1 नाम्बार मार्का गोनां सिखावा बेनोलै थाना जेला बिसोरनि अफिससो साप्ताहिक थानायाव थांनानै हाजिर जाहैनांगौ बिसोर खुस्राखौ लादो 400 लागोरदो हो Betul dah? Hah? Kau dia? Siap, nomornya. 1000 nang beli. Allah kurma buri ke 1000 मोनबाय बायना Buri नङालै. 400 लादो. खमद्रायथारलै. लांदो सानजौखाबायबो. लांदो. Apa? 400 बाय दामखौनो होआ सानजुनाय जाबाय थाबाय थानो बानानै साव खाना फैग्रा बेला
माथो नेबाय थाबावनोब्रा समखौ बयबो बाजाराव गेसें जाबाय 1000 मोनगोन नोंनो दामखौनो होथारा जियानो हक फालाफोर हनै सोर फैगौलै এইবার হলে হাংসো জোলাया गोदनायाव बिदै लाना फैगौलै नङा माथो बेबो सासे गोबां रां थायो बेनियाव मोसौ खायखारिलै हाला होमबालाय मानो बुंबावनो खामानिया खेबसेनो जानांगौलै मिथिबाय थु मिनियाव थायो सिगां आदा खायला मेमब्रां रांखौथ' एसेब्लाबो मोनबायलै दा एसे राननानै लानोसै आरो माखासे आग्लायनायखौ माबा मोनसे खालामदिनि नों थिगखौनो बुंदों गावजों गाव गैलायखायाबो एफा एनै आखाइ खरस रानलायनोसै ना माथो होनो आग्लायनाय रांजों सालथाव बायनोसैलै नङाब्ला बे गेग्रां खुखिनोलाय माबोरै मावबाय थानोब्रा माब्लाबा गरगनावसो गोलैनांगौ नै नोंसोर बेखौ लादो हो सानैजोंहाय ओमफ्राय बेयाव आद्रा थाबावगौ नालाय बे आद्राखौ दोनथुमसै जाबाय दा जागोन औ राननानै ला ओइ सुनिना नोंनो लादोलै सालथावखौनो गंसे बायनांसिगोनलै ओमफ्राय उनावहाय नांगौबा लासै लासै बायबावनोसै नङा माथो दथमाथ' बिदि सालथाव मेरला मोनोलै नोंना जाम्बा बे मानसि थैनायखौलाय मानो नांगौ जोंनो मानसि थैनायखौसो नांगौ जोंनो मानसि थैनायानो मेरला पुलिसफ्रा जोंफोरना ओरैनो दोनलाबायो अ बिदिसो बे खाबुखौ नागारनाङालै मानोना जों साननैसो उनावनो सासे कन्ट्रेक्टरखौ बोथोरगोन सालथावखौ गाबोन लायनोसै श्रीराम आरो नाखो बाथ्रा खोन्थानो मोनै मोनो नङाब्ला दालिखौ जाहैनांगोन सेंग्राफोर Hey, wrong number. Ser hurla bay. Disturb. Bekergan tangan babe. Engkau. सार Saya keluar selai. Mana ni kes beli? बोरमा खावनाय अमा खावनाय सार Mana ni mobil ada ni kes beli? दाखालि बुधबार हाथायनि सार Budbar ada ko dotuma ada sih beli. खोनादों Oh, ada mana ni manja macam mana? Maya ni ada apa sih semuanya sekarang? नुवा थगाय होदों सोराव Masa ni bumbamu? नुवा Saya selai. नों थगायदों नोंना सिखावा Apa yang kamu katakan? नुदों सार आं बेखौ एकदमबारे नुथारदों बेखौ 다 통하게 바로 내일의 상그랑 인스펙터니 한다라오 왜 그렇지 가만히 가다니 नुवा सार आं जेबो खावनो रोङा आं फैसाबो खावनो जेबो खावनो रोङा आङो सादा सिदासो सारा खावथारा आं खाव थगायबायदि नामा थगायाखै आंबो सिखावनो नङा 가브레 헤베 네이 나타 크리시 따가워 आं सिखावनो नङा sak 박스 팔라봤다 네. 소바야 따가워 따스바 आं सिखावनो नङा नै खोमाखि बबाय सानो 놀랍다 아이 너는 다 사람이고 너는 단추들 너 뭐비니 आं माबानि लांनाय फोरानि 너 벌써도 보이나봐 गैया सार गैया 응? गैया नंगौथ' नङा थगायदों नामा थगायाखै नङाबा sak 박스 팔라봤다 थगायाखै सार थगायाखै नोंथ' मैयाबो दंमोनलै 사람 제부 어? दंफैनाङा बिसोरजों 사람 미스코 치네 뭐 응? 제때 붙는다 자 그러면 집에 뭐 그자 사나 자나네 어이 한바이 사나 묻으면 너 거기서 나오니 나만 얼른 홈리브라 너 그만 하나 너 체크만 너가 먹어봐
साख्रिबो गैया थाम्फै उजानजोंबो नायदै ओंखार सार मा दरजों ओंखारलाय ओंखारबाय थानांगौ सार ओंखामखौबो मोनजानांगौ ओंखामखौ सार नामा गियान दं सिलक सिथारनो गावसिनि फिसायाबो थाव मोननाय साख्रि गैयाबा जेबो साख्रि मोननो फिले नुगोन जोंबो मावना जों सार जागोन सार डिस्टार्ब खालामदो 정권 सार राङा 20,000 बारना नंगौ सार बेखौ हमनो हायोब्ला बे केसखौ फोजोबनांगौआ एसे गोब्राब जागोन बिसोर आंखौ सिनायाखै नैबे सांग्रां इन्सपेक्टरखौ बिसोरखौ हमनानै संख्रि लेबुनि बिदै गहोनो हायाब्ला आंनि मुङाबो सांग्रां इन्सपेक्टर नङा जागोन नंगौ सार मावदो सार जेबो जायाखै सार सिगिना लाबोलायखोरा बेलाय ओइ आयै आयैलै ओइ आयै आयैलै मा जाखो मा जानायनि बिदि गाबलाबाय फैखो नै गिदिर ना हमना लाबोखो हमाखैलै आयै बायनानै लाबोदों एसे दाम खमखाय सोर जानो बहानिफ्राय रां मोननानै लाबोखो आं बेफोरनि खामायोब्रा लाबो आफा आं सायनोसै नै नेबाव दोनबाय आं नै सैमाया नाखौ जाबाय जावा बे साला खमबक्ता पुलिसफ्रा जागायाव मोनसे घटना जाबाथाय जोंखौ गावसिनाव लिंहर सोंग्रा बेरामसो जाबाय बेबायदि सिखाव खामानिखौ जोंल' मावनानै जायो नामा आफा बेनोथ' मोजां जादों मावब्लाबो मावाब्लाबो दाय जायोब्ला अब्ला मावनाय खावनायानो साबसिन नुवाखै जों बोरमा खावनानै फानदों आरो गुबुना रां सेख'दों आजिखालि मानसिफ्रा साखनद्रानि खामानिखौ साबसिन मोनबाय आच्छा आफा बिदिब्ला बे खामानिखौ सोर मावथावगौ जायगायावथ' रावबो गैयामोन हाबाब फिसा नों बेखौ दानो बुजिनाय नङा आंहासो सासेल' फिसा गुबुनफ्रा हिनजावनि हिनजाव हौवानि हौवा एग्रे बाग्रे बिसिनि फिसाफ्रालाय माथो खालामनानै दं साख्रि गैया बाख्रि गैया आच्छा आफा दाथ' गोबां सेल्फ हेल्प ग्रुप ओंखारबावबायसो बिदिबाथ' जों सेंसन मोनलाबायनाय नंलालै नों दुखु दाजा आफा बिनि थाखाय आं गोदान आदब खायदा दिहुननानै रां खामायगोन थांलाय आफा एसे नायग्रोम नै फैदो आवजिफोरनि ना गोराना नै खाथियाव दं सासेल' हरनानै आं हरा नामा नोंस्रा मोनहालै फाग्राब थिंथि सानदुंखि डिउटि होजायोलै सरखारनि संख्रि जाखानायबा डिउटि होआबाबो गवा मा खालामनो
बेबायदि सान हर डिउटि खालामनायखायनो हिनजाव नायब्लाबो मोनला जों ओइ खायदा बारायखौ फारखायदों मिथिबाय जोंलाय बहा नायनो हानो बिलाय मालाय आजिखालिनि सिख्लाफ्रा सेंग्राफोरनि मटर साइकेल खिथु गाखोनोबासो हाजेव हुजेव जानो मोनो दाखालि नायनो थांदोंमोन माबा आदारा मा मावो होननानै बिमाया सोंबाय आंखौ थाङै थुङै हनै पुलिससो मावो होनबाय आं बिनि पुलिसनो हरथारो होनबाय जागोनलै मेलांना पलिअ दौखांलाय मा गिनांगौ दांनायनानै गंसेयाव साला बाय गुबुनाखैसोलै नङाबा खिथान गोनांनि जिउ जाथारगौमोन एकदम बर'ना होथारसैमोन आङो बेयाव साला थावबायसो गोजाग्राया नोंखौ खिफिदा दोननोसै नामा ब्रा सबदिना खुजाथार राव नोंना मा जायो मानसिलाय फालाफोर ओरैबा बिदिनो मानसिफोर थांलाय फैलाय खालामथारो दालाय नङा दानिया बे दाय गोनां बुस्थुफोरखौलाय बबेबा दोनखोमा माबानांगौलै गंसे लांदोलै मेमब्रा गंसे लांथोंसै जाय हक एथ' खस्थ' खालामना लाबोबाय दाना दोनलायनायावबो एसे दावराव दावसि जाखाबावबाय फाग्ला गोजालै मानसिफ्रा नोंसोरो जेखियानो जाया मानो साननैनि उनाव जोङो बे कन्ट्रेक्टरखौ बोथ्रोनसै मिथिबाय दा बिदिब्लाथ' जों फुरा रांनि बिगोमा जासिगोनलै साखनद्रा जाबोलाय माथो रां खामायलाय खाफालब्रा खाफाल माथो आगोलाव जेबो गोसोआनो गैयामोनलै बे भाग्यआ एबार खुलिब्रा जों मटर साइकेल गंफां बायगोन दै थ' थांसै दाना थ' नेवदों साला खिफि गोलैदो साला जाहैदों ओइ साला खावै दाउ अमा खावनानै साला जानानै खिफिलेदों नोंसोरना दिनै जास्ट हारिमु मारा ओंखारहोजोबो ना खोथा माबा माथो नोंसोरो मैया सिखाखौ नोंसोर नामा बोबा बोसोरा खोथा नङाब्ला एफाग्राब खावनानै जाबोबाय जोङो बे नोंसिनि साथाव मा नांगौ जोंलाय जों खावाखै जानाया मा जानो साथाव जोबबाय खोथाब्ला नै नोंसोरो खिथु जों खावाखै एकदम खुसिजोबगोन एकदम थुनजोबगोन थाब खोन्था दिनैसो गाबोनसो नोंसिनिखौथ' खावाखै जों दिनै हगार हरनाय नंलागोनलै फिसा उनाव थांफैनोसो आदार जासिगोन आयदै मा जाथारबाय ना नायलाय
apa? Hitungan langsung tentar maksudnya. Coba benar selai. Saya bisa tengok. Itu Hello, hello. Ayo, besok. Ma, kami macam mana ma? Langsung. Nasi datang situ. Kamu semua nabi di kurang berapa? Besok. Siapa? Aja, mana kan sampai sana ini mau wujud deh. Ayo, Hah, kau sih. kang sisan. Ayo, engkau cepat cepat. jangan sana. Ada, ang di ako buri ba para jana jana Ang please jemput ada. saya, jemput Ang ko bai khaja ga hospital lim lang khana ga na ada man. Please ang bas ko ni na hai nongla. Neng mau deh. Please ada. Onnani ang ko bai sim lang khana ada please. Apa jamba? Please ada man ang ko onnani susi lang khana. Eh driver, सुनिराम मा फाग्ला जानानै गारिखौ लाबोफिन नोंसोर फाग्ला नोंसोर नोङो दा लांफानानै लामायाव गुगुलांबा मा जानांगौ Please ada. सब खामानियाव असुब खालामफायो नोंसोरो Please. ना नोंसोर माबादि अन्थाव बाथौ नुयो बेसेबां मोजां बिनि महरा ओंखाम ओंखामलाय ओइ मेवरा लांफानोसै नामा लांफानाय मोजां जागोनलै जाबाय दे होमबालाय दे गाखोदो सोला फिसा गोनां खागोन नों लाइनसो मारदो फाग्ला ओइ आरो उदैयाव दंबावसो ब्रां ब्रांनो ओइ र' सिथाथ' बिदि होनलाबायजि नामा Ay, tung, tung, tung. नोंनि मिस्टारा दासान्दि मा खालामो आरो नों हारसिङै बेबायदि अबस्थायाव दा बियो बिटिसिनि लामानि खामानि मावगासिनो दं गाव सोलाबा होननायखाय आं गावनि देहानि नायजानो होननानै फैदों दा गाव हस्पिटालाव लोगो हमनो होनदों हारसिं एसे सोरखौबा लाफानो हागोन रावबो सोलाबानो जाबाय दाना सुनिराम सुनि गोनां बोरमाफ्रा मोसानो खुगाव ग सावथालखौ सिजोंफिनदो फाग्ला बाजै नों जेब्लाखौ एसे होबोदो जेब्ला नों खाबु एक माने सार माबासो डेलिभारि केससो दङ जोंहा माबा दङ खस्थ' खोनादों माने बिथांखौ मा जायो सोर लोमजादों न'आव क'क्राझार हस्पिटाल गैया माबा सिजोम दङ माने डेलिभारि जाबाय केसा आच्छा आच्छा बिदाफोर saya ada. Hei, siapa? Dah. Dah. बिदिब्ला आदा माखौ लायदो मालाबा लोगो मोनलायसिगोन बाय सुनिराम, terus?
खाफाल गासिबो जाजोबो मंगल सनिग्रह गासिबो दानख्लेंखायो फाग्ला मिथिबाय बिनि मादैबा जाब्रा बियो जाखाया औ जायामोन बाबा बिदि लागा दिनै बे हिनजाव गाखोबाय बेसेबां खाफाल जोंहा नुवाखै दिनै खाफाला बिराद मोजां मिथिबाय ना लामायाव पुलिस लोगो जेबो सिनायनो हायाखै जोबोर इजि प्रसेसजों आं कमप्लिट दिनै बबेबासो फैना बिदि हाबायाव मानो लामाखौ सानहाबनाय हारसिं नङा गासिबो फैफादों आं मिथियाहाय आंहा गबाय हामबाय मानसिफ्रा पुलिस नुनानै गिदिंसोमोन नाथाय आंखौ नुनानै पुलिसफ्रा आखाइ पास खालामनानै बेयावसो गदों आं मिथियाहाय फाग्लि दिनै गंबाल' मोनबोबाय बेजोंनो साननैसो सोलिथों दे औ नङाहाय आजिखालि बर' सेंग्राफोरखौ खालि फैगारफोरसै नुवाखै मटर साइकेल दाब दाब लामा सेरावनो बिटिसि मोनबाय नालाय बेखायनो नों बेफोरखौ जाबदो दे आं एसे मेंबायथ' रेस्ट लाहैनोसै आं बाय बिदि पेपार नायबाय थानोसै हाथायफ्रावबो थांला खरसफ्रानो गैलाय लांला रले राजफल नायदां मा सब समय हाथाय बाजार सानैल' जानायावनो जेब्लाबो खरसा जोबला हाथारला मा लाबोनो जायो दसे नेथ'दो आं बाजाराव थांनोसै आं फैयागौमानि जेबो दासंथ'सै बाबु हरदोलाय आंनिया आं जाग्रा जिनिसा लाय सिगारेट औ सिगारेटखौ हरदो एसे मोजाङै बानायदे दे फैया हरदो बेनो जानांगौलै जगन्नाथ कन्ट्रेक्टरा बेनो जानांगौ नोंसोर थाल खालामनानै थादो मिथिबाय जागोन मानसिफ्रा जि होंगो दोङोब्रा सानजारि नारखोजों मा जानोब्रा दा नामा दा नारखो आरो सुनिराम नोंसोर मानसिखौ लाना फैदो आं गारियाव दंगासिनो दे Come! जेबो नङा बे जोंनि न'नि मानसि जाथार नालाय जों एखे बिमा जाथार मिथिबाय मानसि एसे खर' गाज्रि नालाय डाक्टारनाव लांनांगौ मिथिबाय नों जेबो सिन्था खालामनाङा
आंखौलाय फालाव थाङा मैयाव थाङा मानो खेबनि फालायबाय खोलै नोंसोरो आदैमोन फैसाखौ फानो नोंलाय माबा बालाक बाङालि नांगोन नांगोन हा 5 लाख रां आंथ' कन्ट्राक्ट मावालै आदैमोन आं बबेनिफ्राय मोनना हरनो अबयसे मोजां आइडियाखौनो होदों नोंसोरो आंजों मोनसे एग्रिमेन्ट खालायनांगोन ओइ नों जोंखौ जाम्बा बाहायदों नामा जोंबो लेखा रोंगोन बेफोरो नोंसिनि आरो आंनि सुबिदानि थाखायसो आंनि हिन्जावनाव गोबां रां दं आंनो गरसेबो होआ बे खाबुखौनो नोंसोरो आंनि हिन्जावनो फन हरदों साखनद्राफ्रा आंखौ खावबाय होननानै खिन्थाहर 5 लाख बिहरदों नाथाय 50-50 जानांगोन राङा मेब्राम मानसियाथ' 50-50 सो होनबाय जागोन दे आइ नोंनि स्कुलाव दा जागोन र' आं मा नांगोन न हर हेल' हेल' सोर बुंदों हाय आं बुंदों आं बेसे गोदै नोंनि रावा नोंनि मुङाबा बबेनि नोङो डार्लिं हाय नै जोंनाव हाबफैना बेरायफै दा आं हारसिङै दङ मा खालामनो बोराय आंनि फारसे जेबो अनसायनाय गैया हेलौ हेल' आदा नों जोंनाव मालाबा फैगोन ना समाय मोनबा थांगोन नोंसोरो आं थेम्पाथि नोंनि फिसाया जोंनि कब्जायाव दं खावदों हामदों बेखौ आंनि सिन्दाथि हरसै जोबोद डिस्टार्ब खालामो मा जाखो मा बुंहरखो मेडाम मेडाम साखुन्दाफ्रा आंनि दखाननिफ्राय माहाजोन बाबुखौ खावनानै लांबाय आं होबथा बायदोंमोन नाथाय हायाखिसै हाबाब नंमारगौसो गासैबो मानसिफोरखौ फन फैदोंमोन आं दाना बोरायखौ रं मोनबावनो गाहाम जागोन नंगौ आंनि बोराय खुमानि फिसाइखौ गासै सोरबा सुबुंफोरखौ खावनानै लांबाय साखुन्द्रा दा नों बेखौ नागिरनानै दिहुनदो नैबे सिफांग्रा इन्सपेक्टरनि एलेकायाव मानसि लांखारनाय गोदान बाथ्रा बेयो नंगौथ' औ नंगौदो आंनि दखाननिफ्रायनो लांदों दागाब बांद्राय दागाब
जेबो जिगारासि नैबे सांग्राङा दङ इन्सपेक्टर सांग्रां नोंसोर नुनानैबो बेखौ होबथानो हायासै हाथेथारनांगौ नोंखौ बिसिनाव गन्द्रायबो दंमोन सार मा गन्द्राय बेलाय सिलाय सार सिलाय सिलाय ए सिलायखौ गन्द्रायसो होनो अखा बे जोंनि गन्द्राय गोमानाया खावनाया बिसिन नामा जानांगौ सार बिसिनि जाथारगोन दां आं रावनिबो जेबो मिथिया आंनो बोरायखौ दानो नांगौ बिथाखौ आं रिपर्टखौथ' लिरग्रोनांगोन ना आं रिपर्टखौ जोङो लिरग्रोआब्ला एजाहारखौ जोङो थिखांग्रोआब्ला हाब जों माबोरै दावखोनांगौ जाखो नै अखा नों मेडामनि रिपर्टखौ गोख्रै लिरखा जागोन सार मेडाम फरायबाय थांदो नामा खिथाहरदो दा बेनिफ्राय खबर लागोन नामा खेमफाथि नार्जारि बोराया सौना नार्जारि गामिया नार्जारि जाबाय लिरबाय जाबाय सार दे थांनांसिगोन एजाहारखौ लिरखाबायथ' थांदों जे हिनजाव खालामगोन बे खिथु जेबो गिनाङा सिन्था खालामथारना जों दं जागोन जागोन सुनिया बे नारखा बोरै थांगोन जानाय बारा नालाय दासो खिन थांलायबाय साला बिदिबाथाय बिसिनबाथाय ओइ फाल्थावखौथ' रायलायबायमोनलै ओमफ्राय दा मा खालाम आंनाव सोंब्रा बेखौ बबाव मोनो नों मिथिगौ नामा मोनथिगौथ' आंनि सासे मोसौ फायखारि मोजां दं बांलादेशनि बांलादेशनि औ अब्लाथ' बे हाथारनाय बे खामानिखौहाय मावनो औ बियो दा दुब्रियावनो दंफैयो धुबुरीनि बे धुबुरीयावहाय औ बेनावहाय माबा कन्टेक्ट खालामबा सिलाय सालथाव बे जों होननाया बे नोंसिनि गोसो मा खालामनो लायनाया मोजां बेखौ लायनाया मोजां एसे साबसिन जागोन ना बियो औ र' बिदिबा बिथांजों आं कन्टेक्ट खालायनि इमिडियेट दानो हेल' नोंथाङा दा बबाव दं दुब्रियाव दं आंनो माल गोदान नांगौ नोंथाङा हागोनथ' आच्छा आं गाबोन नोंथांखौ फुंनि 8टायाव लोगो हमहैगोन मिथिबायथ' आच्छा अके बाय थाखाफ्रा दंथ' थाखायाथ' 20,000 ना बेसेबां दंमोनथाय थाखायाथ' जोंनाव मेरलाब्रा खिन्थु बिसास अबिसासनि खोथा थायो औ बेबो 20,000 हरगोन जों 20,000 एडभान्स जानाय नङा बुस्थुआथ' आमेरिकानि मालसो आमेरिका आमेरिका मोजां जाखायोलै बिसिनि मालफ्रा जाथ'ल जाखागोन नारखा बोरै नारखा लिंखौ थाखाय ओइ नारखो साला दाबो खिखायो आराम दा
बोरै थांबाय नामा सुनिफ्रालाय मुगै सुगै मानसि मोजांफोर खिनायमोन ना गाज्रिफोरबो खिनायमोन दं जाखो आफायाबा बोरै थांखो सुनिफ्रा थांजोब्बाय नामा दै दंना गैया जाखो खाथियावलाय आयाव एम्फौबो दंजोबावो मा जाखोला सोरबा दावफैजोबलाय समखौ मोनसा नामासै समायनांगौलै नावजों लाना फैनाय खोथाथ' नाव बारहोनांगौ जायो नालाय ओइ नोंब्रा ओइ समाया जाबायलै दानि मानसिया थांगासिनो नामा माखौ लायनो जायो नामा ओमफ्राय होमबा नारखारो गावथाय मालाय होलांसै मा खालामनो सानलै दाना आजिखालि बिसास गैलाथ' मानसि गुरै खालामनो हालियाना नों थाखाजोंसो जों लायगोनथ' खिन्थु 50-50खौ बावनो मोननाय नङालै खालामनाङा आंलाय बुंखायो औ जागोन दे नारखाथ' गाहायाव थांखाबाय औ थौ जों थांसै दा औ दा माबा मोनसे जाग्राफोर लाबावनोसै जोङो थांदो दे थाथ' टाइमाथ' एकदम जाबाय बे बांलादेश सोलिबायना लामाया बिदिथार
알아. 예. 아니 아니 이게 전압! 맞아. 전압! 나 이게 그거야. 이라 그거야. Itu all model sih. Itu polis kamu lain tuh boy. Asam polis kamu lain tapi boy. Ini betul gitu na. Bobini sah company. 이게 저봐야 아메리카니가 쓰게. 나 상상나 베고 랑나 하시게. 이거 그러는 베시나 저봐야 그방. 상이야? 이게 베시나 저봐야 탐라. Malah. Aku tang kalah. Nih, tang kenang. 잠깐. 대문 이거 봤는데 불안한 하지. Aku tuh yang cikgu mana kan? 이거 시원한 거는 알아. 헬레니 칼로. 지금 balak sima gaya. Advance coba jangan aja. 이게 밥소라 하나 얼마 가세랑 이 밥을 하나. Jeng baranungan 의지란 거. 액동 칼칼로 킨다가 가만히 하지 나면서 미션 독 때문에. 이만나리. 지금 마음 하와라이. 액동 그리고 키시. 너희랑 와 너희를 가라. 너희들을 잡으라. 너희들을 잡음. 땡큐. 비싸서 가만히 자는 거 비싸서. 나무나 도가이 토시야 배허이 틀리는 동안 나무나 도가이와 노 콘티다. 얘라 그래. 가봐 바로 두번이 벌어. 뭐야? 땡큐. 이거 배공이 고난가 나무나. 나라간 거. 하동 가리는. 비즈는 벌써 한번 와랑 발견하나. 오케이. 알라후 악bar. Hello. 헬로? 여러분들? Ang bunuh. Sir, kenapa man? 능립 세야전이 컵자동. Oh, 능증 비나이랑 그 마누다 승고라 해. 가본 니게 들어 보라봐. Ang railway gosonya bukan. Manana ang boleh sebelah ang kontra operasi. Ini mau tidak? Jangan railway. 에 너랑. 에 가오니 버려 저라 라이네. Hah? 네. Halo. Hai, jika kita semua mana kan? Ah. Hai, ini lari nih. 헬로. 안고 사군자가 가와. नोंनि एकाउन्टनिफ्राय थाखाखौ बख'नानै आंखौ गोख्रैनो बायस'फैदो। Nopo मा खालामगोन? बुंनो हाया। मैया मोनाबिलियाव सावरायनाय बादिब्ला बेदर गोदानायनि बाथ्रासो बुंदों। आंहा बिखाया थाल्लोब थुल्लुब मावना दंथारो। माबा? नों मानोथो एसेबां गिदों? आं मैया पुलिसनो खिन्थाखाबायना। मैया पुलिसफोरा जोंनाव फैदों। नोंखौ गाबोन समफोरनि गेजेरावनो बख'नो नागिरदों। नों मानो पुलिसखौ बुंहरखो? गाज्रिसोनो आंखौ। Hai, halo. Neng jangan ragu orang lah. Neng ni mereka naik. Mana semua kapta? Boleh nama nama. Hello, hello, hello. Hello, madam. Oh, madam. silakan. Oh, enggak. Mau kurang apa nama? 뭐가 또 비슷한 말이고 뭐가 그전 얘기거든. 이장나고 이제 송담이 시끄러워서 이게 송담이 그것이거든. 이게 나 책상 보고 왔거든. 나도 들어갈 수 있는. 엄마! 이 사람 뜻이 나를 당하신 줄 알아. 하는 거 내가. 가고는 돌아 송담이 그대로. 네.
सांगासे कुठं आले की मी होणासे कुसक्यानं नाव नाव दाखाली बे मासे दाखाली बे मारतेव का नङा होमबा जों दाख्लैनि केस खालाम आजा खालाम दाख्लैनि गथ'फोरनाव गबाय खोमा सरि थपल खालामो दाखालि ना हामबाय नामा माने हौवा जाखोना हिनजाव जाखो बेखौसो खबर लानो फैदों जोङो नोंसोर बे खौरांखौ लानानैसो आंनिसिम फैदों नङा होमबा बे गथ'खौ डाक्टारा लाखिबाय आजिखालिनि हौवाफोरखौ फोथायजायैनि थाखायनो जादों मा मानसि अलरेडि खावना लाबोखाबाय जोङो सान बुजां मानि थाखाय सिबिलाय बेयाव सिखावखौनो फैदों नामा सिलाय आं खालामफैयाखैलै हालदारबो दाखालि माने खारा नोंनोसो मोनसे खोथा खिन्थानो फैदों आङो मा खोथा इन्सपेक्टर बाबुआव सौ दंना गैयाब्रा मा नांगौ आंलाय माथो जाखो आं बुं मा बेलाय सार सिखाव फैदों सार बुद्रान मोसा बोराय खुगायाव मै बोराया सफैदों हा नोंनि जिउनि फारसे एसेबो नोंहा अननाय गैला गिनाय गैला आं नोंनोसो मोनसे खौरां खिन्थानो फैदोंलै सार मा खौरां बुं नोङो मा मोजां खौरां लाबोदों नोंथ' दाखालि आंखौ नुनानै फेगायथारदोंलै औ दाखालि मोनोमोनब्ला नोंनि बिगुरखौ सैमा लरंसो जाथारगौमोन आं फुरा मिथिबाय दे बुं मा खौरां माबा बै बिल्डिं गोजामाव माखासे दुथां सेंग्रा मानसिफ्रा माबा सिरि खामानि मावखोमागासिनो दं नुखादों नोङो जों आरो बिसोरखौ रांनि सोमोन्दैबो सावरायनाय खोनादों आं आरो बिसोर बावनो ज'बो थायो मा बिदिसो सालाफ्रा थ' साइ मा होनोलाय ओइ मद' थाव सार जनादा नोंनि बेबायदि पलिसिजों जों रांखौ मोननाय नङालै नोंनि बेबायदि मोनसे खामानियाव बेबायदि समखौ बारग'होबाय थानो हानाय नङा जों आंथ' मा रांखौथ' आंनोबो नांगौ बे महापापि हिन्जावा सेंग्राफोरजोंल' लाइन मारिबाय थाबा जानाय नङा नोंसोर उनखौ हरनांला आं हरनोसै हेल' सोर बुंदों हेलौ टिम्पाथि दादे नों रांखौ मानो दाबो होफैयाखै आंखौ बुथारनो सानबाय नामा नोंलाय आं दिनैनि थाखाय बेसेबां उसुखुथु जानानै दं बहा दङ नोङो हा बिदिब्ला नों रांखौ थाबैनो लाबोदो माबार
हेल' नोंथाङा फिसाइखौ गोथां नुबायना गोथै नुबाय आंनि बोरायखौ जेबो दाखालाम बुरैया बोरायावसो नांबाय नामा नाङाखै खोमा सेरजों थांदों नेक्स्ट बाराव हायले खाफालावहायसो नोजोरा मिथिबाय जाबाय जाबाय आं रांखौ लागासिनो दं जायगाखौल' बहा दं खिन्थाहरदो जाथारदों हाबथारबाय 이발을 नायनां बे बिखा बिखौ साला सम मथम मावो सिखोनो ना बुरिया 자, 와, 이거 술이 시작하다. 당연히 이거. 너 시작이야. 한번에 그냥 눈치 사라지면 너는 시집을 신다는 게 어이, 가라서 네 손에 네가 내 손 가라. 불타 불.
सरकारनि बे साख्रि गैयै जेंनायानो जोंखौ